त्रिपुरा हास्तेय शिকক मांखर बुलाय तकलाय सिक्रिलाय मुंनि पाटिमुं सालबरमनि कक्तमा अमहायनो सांग्रं सालो खमलंनि खेरेंबार हस्पिटलनि चमनिय तापस देबबर्मा मुंगै खरकसा त्रिपुरासा होटेलो हर शिকক हाबै बेबाग मानि खनिर खगै तलांजाखा शिকক बाय अ पाटिमुं बाय होटेलनि बुग्रा बेलायनो वाना मुंगो गलायजा अ होटेल रुई आजिमुं आजिवै नुकुं हुकुं चलि तंजामानि आ जरावा शिকক बाय मानि खनिर खगजागै बेलायनो वाना मुंगो हाबजाक बोग्रा तापस देबबर्मा 20 नि सिमि 25,000 रगनि रां मारिनि मानि खगजाखा हनै साका बोग्रा तापस देबबर्मा हर सुइसिगपो जे अरन बरक समता आंगे माइरं क्लांखा बस थाइसे तेकिसा आंगे काराय दुइटा हाति समस गताय गलार क्लांगो आंगे टाइम गन्जेर बंटलांगो आंगे हाति रक मसगथि रक गेस बकु ब्लंसे तौ रक बे क्लां थांग क्या बुफां गरि क्या बेबो न जोंथम सामु हटेल दुमता हस्पिटाल जमनि खमलो कयता रकम सैसुं माने ओके मो हिसाबो 10 एकड़ टाइम बिसिं दं क्लांखानाय मा दं जोंनिया दाथिं थाङाब्ला मालबा खेबनाय बेराम बुरुं बेंक लां थाङो क्या कुन बात खाया ब्रक सिकक दम सिककआव माना खाबो मा मा न थाना रकम सासा थाना थागा टेस्ट दं थानाय बरं फैनाय बेन न सन्ना हजन आबा हायरा कुन त त सन्ना के बे कुन दुश्मन गरिबला हम साइसे मालियाबो दुकान बो कतालसिबो बिसे बालियाखौ बस बाल का दुकान होते दुकाननि को 4-5 मास हैन ता दुकान तांगो हानजि nya होतै से म हाय केतलां थंबै गायाव न नों ने खा खामान ताप ताम जे खमन आम ताप तां खाया कुन पार्लामेन्ट नगता पुलिस थायो कुन नाखि नगता बस दं ने खति रकम खान बस लां जाखन 20-25 हजार खायो आबा हे माने लां जा कय मास लां खान नंग दुकान 4-5 मास न खाव दुकान बाजे चलिन न दुकान बन चलो सर अनखं अमुके थाइके जगह मुलुंग हस्पिटाल चमनि ने बुंखे तापस देबो